आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो हायो। दा बेनि थाखाय नोंनि मबाइलनि ब्राउजाराव थांनानै NPCI टाइप खालामनानै सार्च खालामनो लोगोफोर सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि इन्टारफेस फैगोन बे फार्स्ट लिंकआव थुना हो। फार्स्ट लिंकआव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर गाइडजों थांनानै कनजिउमार नुगोन बाव थुना हो। कनजिउमारनि थुनाय लोगो लोगो नैबाव नुगोन भारत आधार सीडिं इनाबोलार बेयाव थुना हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन एबा बेयाव नुगोन रिक्वेस्ट फर आधार कार्ड सीडिं गाहायाव नुगोन एन्टार इउर आधार कार्ड बेयाव आधार कार्ड नाम्बार हो। बेनि उनाव सीडिंआव थुना हो लोगोफोर। ओमफ्राय बेनि उनाव सेलेक्ट बेंक बेयाव नोंनि मा बेंक बेखौ सेलेक्ट खालामना ला लोगोफोर। ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार हो बेयाव एकाउन्ट नाम्बार बेयाव नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होना हो। ओमफ्राय बेयाव कनफार्म एकाउन्ट नाम्बार बेयाव हो आरोबाव खेबसेबाव नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ। बेनि उनाव बेयाव बक्स फिसा नुगोन बेयाव टिक मार्क खालामनानै खेबसा होनानै प्रसिडआव थुना होबानो नोंनि आधार कार्डजों बेंकजों सीडिं जागोन आरोना लोगोफोर लिंक जागोन।